खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ अपारेशन सिन्दुर। 100निबो बांसिन उदखारिफोरखौ गोहोम गैयै खालामनाय जादों। गासै दोलोआरि जथुमाव रैखाथि मन्थ्रिया रोखा खालामदों। मोनसे मख'जाथाव जाथायाव रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ मोनसे गासै दोलोआरि जथुमनि समाव फोसावदोंमोन दि सोलिबाय थानाय अपारेशन सिन्दुराव सा 100नि बांसिन उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाय जादों। उदखारि नेटवार्कफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों अपारेशनआ आबुं गोख्रोंथिजों सोलिगासिनो दं। रैखाथि मन्थ्रिया अपारेशननि जाफुंसारनायनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि 100नि बांसिन उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाया भारतनि उदखारि बेरेखा नाजानायाव मोनसे गोनांथार जाफुंसारनाय। बिथाङा खोथा होदोंमोन दि रौनिया हानजाफोरा उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो आरो हायुंआरि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय नांथाबनानै दं। बे बोसोरनि जागायजेन्नायाव जागायजेन्नाय अपारेशन सिन्दुरआ गोसो गोनां ओनसोलफोराव बिग्रायारिफोरनि हाबाफारिफोरखौ नोजोर होयो। रैखाथि मन्थ्रि बिफानआ अपारेशननि गोहोमथिखौ रोखा खालामनो थाखाय गुबुन गुबुन रैखाथि एजेन्सिफोरजों गोरोबलायगासिनो दं। मेलाव नुजाथिनाय बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा रौनिया हान्जानि नाजानायखौ गनायदोंमोन आरो सांग्रां जाबाय थानो खावलायदोंमोन। बिथांमोनहा सोरखारखौ रोखाथि आरो रायजो राजानि फोथायथिखौ लाखिनो थाखाय अपारेशननि दावगानायनि सायाव नेम बायदियै खौरां होनो खावलायदोंमोन। रैखाथि मन्थ्रिया हायुंआरि रैखाथिनि थाखाय सोरखारनि गोख्रों रादाय होनाय आरो भारतनि हानिफ्राय उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो खोथा होनायखौ बुंफिननानै फोजोबदोंमोन। नैथि खौराङाव दङ गोजोन गोरोबथानि सावरायनायनि थाखाय साबा एनडिएफबि दैदेनगिरिफोरखौ न्यायारि बेंथेयाव दैथायहरनाय जादों। आथिखालाव सिबिआइनि केसफोरजों सोमोन्दो थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जुडिसियेल कास्टडियाव थानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एनडिएफबिनि साबा गागि दैदेनगिरिफोरखौ मैया चिरांनि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनाय जादों। बे आगाना गोजोन गोरोबथानि उनाव एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो केडारफोरनि बेरेखायै केसफोरखौ बोखारनायनि सोमोन्दै मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो बिटिआर खुंथायनि गेजेराव सोलिबाय थानाय सावरायलायनायनि बाहागो। मख'जाथाव दि गोजौसिन बिजिरसालियाव जोबथा थांखिफोरजों लोगोसे गासैबो थाबथानानै थानाय सिबिआइ आरो एनआइएनि केसफोरखौ आयेनारि राहाजों फोजोबनो थाखायबो सावरायगासिनो दं। चिराङाव लाबोनाय एनडिएफबि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दं आफादनि लेङाइ आफादगिरि रिफिकां गयारी उर्फे राजेन, लेङाइ रौनिया हान्जानि गाहाय जर्ज बर' उर्फे जिंखां, अजय बसुमतारी उर्फे औगाय, खौरांसार बसुमतारी उर्फे खरगेश्वर आरो राजु सरकार। दैदेनगिरिफोरखौ गोख्रों रैखाथिनि सिङाव लांनाय जादोंमोन आरो आथिखालाव बिथांमोनखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बारग' एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि सुजुगिरि आरो थान्दै दुनरं नार्जारिया बे थांखिखौ बरायदों आरो गासैबो थाबथानानै थानाय जेंनाफोरखौ गोजोन आरो आयेनारि राहाजों सुस्रांनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। थामथि खौराङाव दङ आइसि 814 हाइजेकनि मास्टार माइन्ड आब्दुल रउफ अजहरखौ अफ सिन्दुराव बुथारदों बिजेपि। भारतीय जनता पार्टी बिजेपिआ दाबि खालामदों दि जैश-ए महम्मदनि गाहाय मसुद अजहरनि फंबाय आब्दुल रउफ अजहराबो अपारेशन सिन्दुरनि सिङाव पाकिस्तान आरो पाकिस्ताननि आवथायाव थानाय काश्मीर पिअकेआव उदखारि बिथायारि सानज'थायनि सायाव भारतनि मिसाइल गाग्लोबनायाव बुथारजानाय उदखारिफोरनि गेजेराव सासेमोन। अख्रां गाग्लोबनाया पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि फिन साजा महरै पाकिस्तान आरो पिअकेनि मोनगु थावनिफोरखौ नोजोर होदोंमोन, जेराव सा 26 दाय गैयै नोगोरारिफोरा जिउ गोमादोंमोन। गाग्लोबजानाय थावनिफोरनि गेजेराव मोनसेया बहावलपुराव जेईएमनि गाहाय मावख'मोन, जेराव आब्दुल रउफ अजहरखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिजेपिआ ससियेल मिडियायाव आब्दुल रउफ अजहरनि मोनसे सावगारि शेयार खालामदोंमोन, जेराव फोजोबनाय सोदोबखौ रोखायै दिन्थिनाय जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बार'जायाव सानै सिखावखौ हमदों, खावनाय बेसेनगोसा बेसादफोर बोखांदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव नोगोर पुलिसआ बर'जाय ओनसोलाव सिखाव खावनायनि मोनसे फारिजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ खादों। हमजानायफोरनि जाहोनाव खावनाय गहेनाफोर आरो सिखाव खावनायनि आगजुफोर बोखांनो हादोंमोन, जाय गोहोम गोग्लैनाय थागिरिफोरनो रैखाथि होदोंमोन।
थि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरा बर'जाय ओनसोलाव मोनसे थांखिजानाय अपारेशन खालामदोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोरखौ जेबो जाथाय जायाजासे हमनाय जादोंमोन आरो उननि नागिरनायाव सरासनस्रायै ब्रेक इनआव बाहायजानाय सनानि गहेनाफोर आरो आगजुफोरजों लोगोसे खावनाय बेसादफोरनि मोनसे बाख्रि मोननाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनाया सुबुरुन होयो दि बे सानैबो थांनाय माखासे सप्ताफोराव ओनसोलाव गोबां खावनायनि फोरमायथिजों सोमोन्दो थानो हागौ। बिबानगिरिफोरा आथिखालाव जानो हाथाव सोमोन्दोखौ सिनायनो थाखाय थालांनाय खावनायनि फोरमायथिफोरजों बोखांजानाय बेसादफोरखौ क्रस रेफारेन्सिं खालामगासिनो दं। थागिरिफोरा पुलिसजों लाजानाय गोख्रै राहानि सायाव गोजोननाय फोरमायदों, नसुंसेयाव रैखाथिनि बांनाय मोनदांथिखौ नोजोर होनानै। पुलिस बिफानआ नोगोरारिफोरखौ सांग्रां थानो आरो जायखिजाया सन्देह गोनां खामानिफोरनि फोरमायथि होनो खावलायदों। बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं दि हमजानाय सुबुंफोरा गासै नोगोराव सम्पथि दायफोरजों लोब्बा थानाय मोनसे गिदिर नेटवार्कनि बाहागो नंगौना नङा। बाथि खौराङाव दङ पाकिस्ताननि ड्र'नआ जम्मु बिरखं गाथोनाव सौग्रावनायनि जाहोनाव जेंनाया बांदों। S-400 रैखाथि खान्थिजों मोन 8 मिसाइलफोरखौ होबथादों। बृहस्पतिबारनि मोनायाव जम्मु, पान्जाब आरो राजस्थाननि माखासे बाहागोफोरा सीमा बारनानै रकेट आरो ड्र'न गाग्लोबनायजों गाग्लोबजादोंमोन। भारतआ पाकिस्तान आरो पाकिस्तानजों आवग्रिजानाय काश्मीराव POK उदखारि बादाफोरा गाग्लोबनायनि सानसे उनाव बियो फैदों। रैखाथि मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि नोगोरारि बिरखं गाथोन, साम्बा, आरएसपुरा आरो अरनियाजों लोगोसे जम्मुनि खाथिनि ओनसोलफोराव 8 रकेट गावनाय जादोंमोन। भारतनि S-400 अख्रां रैखाथि खान्थिया बाराव थानाय गासैबो रकेटफोरखौ बन्द खालामदोंमोन। जम्मु मुलुगसोलोंसालिनि खाथियाव गंनै पाकिस्ताननि ड्र'नखौबो गावख्लायनाय जादोंमोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रैखाथि फुंखाफोरा रोखा खालामदोंमोन दि भारतनि गोख्रै फिननायनि जाहोनाव सासेबो नोगोरारिफोरनि जिउ खहा जायाखै। बबेखानि बे गाग्लोबनाया भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रैयै जेंनाखौ बांहोदों। द'थि खौराङाव दङ उन्दै गथ'साखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव 19 बोसोर बैसोनि लाइमोनखौ हमदों। 4 मेआव गुवाहाटीनि खोला सरनिया ओनसोलनिफ्राय सासे उन्दै गथ'साखौ लांखारनाय आरो जिनाहारि खालामनायनि दायाव सासे 19 बोसोर बैसोनि सुबुंखौ खानाय जादों। अखानायै पल्टन बाजार पुलिस थानायाव FIR नं 139/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों, जेराव भारतीय न्याय संहिता BNS नि धारा 65(1) आरो 87 जों लोगोसे आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि धारा 4 खौ बाहायनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ महम्मद शुकुर आली होनना मिथिनाय जादों, जायखौ रिहान होननानैबो मिथिनाय जायो। बिथाङा हाउस नं 15, इस्लामपुर, पल्टन बाजार PS आव थायो। बेप्रिपट्टि वार्ड नं 4, गौरीपुर PS, धुबरी जिल्लायाव मोनसे अरायथा थंजों थायो। पुलिसनि बायदिब्ला 18 बोसोरनि बाङाइ बैसोनि हिन्जावसाखौ 4 मेआव खोला सरनिया ओनसोलनिफ्राय खावनानै जिनाहारि खालामनाय जादोंमोन। जाथायनि बागै 5 मेआव पल्टन बाजार पुलिसनो फोरमायथि होनाय जादोंमोन, जायनि थाखाय गोख्रैनो नायबिजिरनाय जादोंमोन आरो दायनिगिरिखौ खानाय जादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।